खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। कारापसन ना जोंनि बिटिआरआव कारापसन माब्लाबाबो खालामनो हानाय नङा। आरो जोंनि बिटिआरआव सोरबाया थाइसे थाखा जादोंब्लाबो बिखौ इनकुवारि खालामनानै सासपेन्ड बा माबा मोनसे खालामगोन बुंदोंमोन जोंनि मानगोनां श्रीजुत प्रमद बर'आ। दा गावनि मानसिफ्रानो इउपिपिएलनि कयेकजन लिडार बायदि दङ, बै व्यक्तिफ्राबो दा बिथां प्रमद बर'नि सायाव एसेब्लाबो फंनैसो बाथ्रा बुंफिननो हमनायखौ जों नुनो मोनदों। कारापसना जादों नङा होमबा, जेरावबो जादों होनबा दिनै मोनसे लेखा साप्लाइनि नामावनो एथराब जुदि कारापसन जुदि जायोब्ला गांसे लेखाखौ जोङो 150, 200, 500 थाखासिम होना बायनानै फरायनाङो। बे लेखायाव गोबां कारापसन जायोब्ला, लेखायावबो जुदि कारापसन जायोब्ला होनबा जों मायाव कारापसन जानांगौ? सेन्देलनिफ्राय लानानै खानाय हाजासिम कारापसन जोंनि बिटिआरआव। आरो नैबे खुंथायाव थानाय मानगोनां श्रीजुत प्रमद बर' सारनि दैदेननायाव जों बेफोरखौ माखासेखौ माब्लाबानो खोनादों। दिनै बेफोर बाथ्राखौ बुङोब्ला गोबां बाथ्रा बुंनो मोनो। नंगौ, प्रमद बर'नि दैदेननायाव माखासे बाथ्रा पावार, स्पिच अफ पावारखौ एसेब्लाबो बुंनो बोलोखौ होदों। बै समाव बुंनो हायामोन आं मानिदों, नंगौ बियो सैथो। नाथायबा नोंनि दिनाव कारापसना मानो एथराब जाखो? नों दिनैहाय रायजो राजानि लिगेल बा सैथो खामानिखौ मावनो नागिरग्राया आरो जाय व्यक्ति दुखु खस्थ' खालामनानै न'खर सोलिनायफोर, बेफोरखौबो दिनैनि दिनाव नोङो मा खालामदों? ओरैबायदि बेंगुरा खालामनानै दोनदों। रायजो राजाया बुंनो हायियाव दिनै माने स्रि थानो गोनां जादों। बुंनो सानबाबो दिनै माबा मोनसे खालामगोन दां नैबे व्यक्तिखौ। माखौ दाननानै होगोन? अरुणदयखौ दाननानै होगोन। इउपिपिएलनि हेंथायैनो माबा मोनसे प्रमद बर'नि माबा मोनसे हेंथा बाथ्रा बुंबानो, उल्था बाथ्रा बुंबानो आंनि अरुणदय स्किमखौ दाननानै होगोन। आं मानो बुंनो ना? बेफोरबायदि जानानै दं। नाथायबा दा स्रि थानायनि दिन सम गैया। बै समावमोन। आरो बै समाव नों माबा मोनसे गोरा बाथ्रा बुङोब्ला नोंखौ NDFB साजायनानै बबेबा दैलामबारियाव लानानै जालदामल' गावनानै दोनोमोन। नाथाय दा बे बोथोरा गैला, बे दिना जोब्बाय आरो बे बोथोराबो थांबायबो। जेब्ला NDFBआ डिसबेन्ड जादों अब्लानिफ्राय बे गेमा स्रां जोबदों आरो जोबनांगौ। बिदिया थाबाय थायोब्ला डेभेलप जानो थाखाय एसे गोब्राब जायो। कारापसना बेफोरबायदियावबो गोबां जादों। जों नुस'बावाखै आरो ओंखारबावगोन बहा बहा कारापसन जादों। मानगोनां दिपेन बर' सारा, आं बुंगोन दिनै, मानगोनां दिपेन बर' सारा दाखालि इनडाइरेक्टलियै डाइरेक्टयैब्लाबो इनकुवारि खालामनांगौ, माबा माबि खालामनांगौ, बेखिनि बाथ्राखौ बुंदों दिपेन बर' साराबो। आं मोजां मोनदों। जेब्ला क'क्राझार जिल्ला भाइस चेन्सेलर ना, बिनि सायावबो बिथांमोना धरना खालामनानै बा धरना माने होसिख्रावनाय हाबाफारि लानानै बिनि सायावबो गोख्रों एक्सन लाहोनाय जादों बिटिआर गभर्नमेन्टखौ। दिनैनि बे जिखिनि कारापसन जानाय जों खोनानो मोनबावदों, बेखिनि
बेसेबांबा कौटि कारापसन जानाय बे कारापसन जानायाव फैसा होनाय गारि नाम्बार मा थारिखआव लायनाय बेफोरबो गासैबो सासे समाज सिबियारि बर'नि लिडार बिथांनावनो बर'निनो लिडार होनजागोन समाज सिबियारि बै सारनि आखायाव गासैबो तथ्यआ दङ। सम मोनोब्ला बे सारा बिखौ गुवारैनो खौरां बिजोङाव फरायजोबनानै होनायनि बाथ्रा बुंदों। जों नुनोबो मोनदों बिथां बै सारा मेम'रेन्डामबो गथायबाय। बे एक्सनाखौ नैबे जि जायगायाव कारापसन जादों बै जायगायाव दिनैसिमबो प्रमद बर'आ खुगासिनो हाफेरा। बेखौ लायनो बर' रायजो राजाफ्रा डायनामिक लिडार होनो बिदिखौ। बेफोरखि डायनामिक लिडार नों जुदि जेरावबो जुदि कारापसन खालामनो गोसो गैयामोनबा बे 5 बोसोरखौ नोङो जेरावबो थाइसेबो थाखा जाहोआलाफानो मोजाङै मावगौमोन। आरो जोंनि बर'नि गोबां मानसियानो बुंलायसो गारदों बिलनि बिथिङाव जेसेबां गिदिर गिदिर खामानि बेफोरखौ मारवारि बिहारि बेफोरबायदि नों दैदेननायाव नंगौ होनांगौ बैसोरनोबो माखासेखौ जों बर'नि जेसेबां गिदिर गिदिर माहाजोनफोर दं बिसोरो मावनो हाया मानिदों। बाहेरानि मानसिफोरनो सासे सानैनो होनांगौ। এই বুলি गासैखौबो गिदिर गिदिर खामानिखौ बाहेरा मानसिफोरनो जे होजोबनांगौ बे नङा। नोंनि दैदेननाय नोंनि सरकार सालायनायावसो जोङो नुनो मोनदों। जों बर'नि जेसेबां गिदिर गिदिर माहाजोनफोर दं बेफोरनाव खामानि गैया। सोर साबेसे खामानि मोनदों प्रमद बर'आ खोन्थानो हागोन ना? दिनै एग्जाम्पलाव सासे मानसि दङ। दिनै बे बेक्तिया ओरैबायदि नायदों बिसोरखौ प्रमद बर'मोनखौ गबिन्दखौनो नायाखै ना बड'साखौ नायाखै ना प्रमद बर'खौनो नायाखै ना सोरखौबा नायाखै। नाथाय बेखौ दिनै मा अबस्था खालामनानै दोनदों बेखौ मा अबस्था खालामना दोनदों बे सरखार बे नैबे प्रमद बर'नि डायनामिक लिडारानो बिथांमोनानो मा अबस्था खालामनानै दोनदों। बिनि अबस्था दिनै ओरैबायदि उइक जानानै दङ ओरैबायदि दुरबल गोसोखौ खिन्थु सिफायनो हायाखै बिनिखौ दाबो दुरबल खालामनो हायाखै माब्लाबाबो हानाय नङा बिखौ दुरबल। दिनै बेफोरबायदि बेक्तिखौ सासे बर'आ गिदिर माबा जौगानो थाङोब्ला दिनै बिखौ नाख्रेबनांगौलै मानांगौलै बिदि खालामनांगौ हुदाया बे प्रमद बर'निनो हुदा जोब बेफोरो गासैबो गियाना बिनिनो जोब। इउपिपिएलनि लिडारफोरा गासैबो नङा गासैबो लिडारफोरा बेफोरबायदि नङा दै। आरो इउपिपिएलनि लिडारफोरा कयेकजना नैबे जिखिनि कारापसन जादों बावहाय दुखु फोरमायदों। प्रमद बर'आ मा नायनानै थाबाय थाखोबाथाय जों माबा मोनसे बुङोब्ला दानो जोंखौ माबा खालामगोन बेफोरबायदिबो बुंलायग्रा दङ इएमफोरनि गेजेरावबो एमसिएलएफोरनि गेजेरावबो। होनबा दिनै प्रमद बर'खौ दिनैहाय बेसेबां मोजां मोनो। ओंखायनो नेक्स्ट बाराव प्रमद बर'खौ जों देरहाहोनानै जेबो लाब गैया। बेखौ सरकार सालायहोनानै खुला खुलि बाथ्रा बुंगोन आं बेखौ सरकार सालायहोनाय माने जोंनि जेसेबां गैयिफोर थानाय बेफोरखौबो एकदम अबस्था गाज्रि खालामनायसो जागोन। आरो लोगोसे नैबे मोनसे बाथ्रायाबो थिग दिनै गोबाङानो पतन्जलिनि बाथ्राखौ बुंदों। पतन्जलिखौ मानो हगारा? नंगौ मानो हगारा आंहाबो सोंथि दं। आलफाफोरनोबो बबेबा जायगाजों हा हगारदों बेखौबो जों मिथिदों। आरो बहाबा गोबांनो थांनाय सरकारा बहाबा हा हगारदों जों मानिदों बुजिदों मानो हगारदों। नाथाय बे गोरोन्थिखौनो दिनै जोंनावहाय डेभेलपमेन्टनि मुङावहाय ना माबा कस्ट फेक्टरिनो रेलवे कस्ट फेक्टरिनो बासबारि एरियायाव जागोननो जाथों जा बुंनांगौ जेबो गैया। नाथायबा दिनैहाय जों बर'नि हाफोरखौ खोनानो मोनबावदों नैबे क'क्राझार जिल्ला
मेन सुइजारलेण्ड एरियायावनो बबेबा साइडजों आदानि कम्पानिनो हा हगारदों अदालगुरि हादानाव रनिखाता सान्तिपुर एरिया अदालगुरि साइडजोंबो आदानिनो हाखौ बेसेबांबा बुरजा हगारनानै होदों जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआनो मानो हगारदों दिनै बे हाग्रा गेजेरावहाय बेफोरबायदियाव बिथांमोनानो बुङो दिनै जोंनो हाग्रा नांगौ दंफां नांगौ आदानि कम्पानिनो हा हगारनाया बियो बे हा हगारनाया कि मोजां जाथारदों सान्तिपुर एरियानि अदालगुरियावहाय आदानि कम्पानिनो हा हगारनाया मोजां जादों बियो मोजां जादोंबा जादों गाज्रि जादोंबा गाज्रि जादों कमेन्ट सेक्सनाव एसे लिरनानै फोरमायहरदे लोगोफोर तो गोलाव बाथ्रा बुंबाय जोंनिया कारापसन मुक्तआ अमुक्तसो खालामनो होदों माने कारापसनखौ खालाम जा दा हमजा सिखावखौ खाव दा हमजा ना बे सिस्टेम खालामनो थांदों जोंनि बिटिआर गभर्नमेन्ट प्रमद बर'आ दिनै बिखौ बुङोब्ला बियो दुखुबो मोनगोन थैनायनि बाथ्राफोरखौ सिन्था खालाम नों कारापसन खालामनायनि सिगां जायफ्रा दिनै बे बिटिआर एकर्डनि थाखाय बे बिटिआर सुक्तिनि थाखाय जियाल जानांदों दाखालि 35 जन दिनै क'क्राझार जिल्लायाव लाबोदों बिसोरनि खोथाखौ सिन्था खालाम जायफ्रा दिनैहाय बे सुक्तिनि थाखाय गावलायनानै थैदों दिनैसिमबो बे प्रमद बर'आ मार्टियास्टम लुनायनि थाखाय मुंख्लं खाम्फा लुनायनि थाखाय दिनैसिमबो लाल थाखा फैसा गरसेबो गाराखै बियो देग्लाय बोसोराव 14 सेप्टेम्बर मार्टियास डेखौ NDFB-फ्रा आं एज ए फेक्सननि बाथ्रा बुङाखै आं बुङाखै दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB-नि आं बुङाखै दे दिनैहाय एक्स NDFB वेलफेयार एस'सिएशननि जानानै दिनै एज ए होल NDFB-आ दिनै बहा फालिगोन बोसोरफ्रोमबो गोदो जेराव हाग्रायाव फालिदोंमोन बोसोरफ्रोमबो जि गामियाव फालिदोंमोन बे गामियावनो फालिगोन नामा दिनैहाय जायफोर मुंख्लं जादों बेफोरनि फारसे गोसोखांनाया मोजां आरो सिन्था खालामनाया मोजां मार्टियास्टमखौ दिनैसिमबो प्रमद बर'आ बानायनानैबो होनो हायाखै आरो जिबनावबो बियो हानायबो नङा आरो खालामनायबो नङा NDFB-नि फारसे बियो प्रमद बर'आ बिराद एलार्जि दं NDFB-नि फारसे प्रमद बर'आ मोजां सिन्था खालामनाय गैया NDFB-नि फारसे प्रमद बर'आ धंस जाजोबनायखौ लुबैदोंमोन NDFB बेक्तिनि न'खरफोरा जोबस्रांजोबनांगौ बेखौ सिन्था खालामग्रा दिनै जोंनि बिटिआरनि दैदेनगिरि बिथां प्रमद बर'आ तो गोलाव बाथ्रा बुंबाय गोलाव खोथा बुंबाय बावहाय माखासे बाथ्रा बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला गासैबो रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिनानै आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि